गिबियावनो खुलुमबाय। दिनै जोङो नैबे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' काजलगावआव जोङो बे न'ब्लङाव ज' जादों आरो बेवहाय गासै मोन 14 बर'नि जेनाखि माहारियारि आफादफोर बेवहाय जोङो ज' जानानै सावरायदों जे आथिखालाव आसामाव मोनद' जेनाखि हारिफोर बिसोरो गावसोरखौ एसटि खालामनांगौ होननानै जि दाबि खालामबाय थादों बिथांमोनाल' दाबि खालामाखै दिनैनि दिनाव आसाम सरकाराबो थोंजोङै बिथांमोनखौ मदद खालामदों। आसामाव थानाय गोबां जेनाखि राजखान्थि हान्जा फ्राय गासैबो मदद खालामदों बेखौ जों दिनै नुनो मोनदों आरो बिनि सायावनो जों दिनै गोथौ आरो गुवारै मा खहा जागोन आरो बेजों जुदि जायोब्ला जोंनि आथिखालाव एसटिफ्रा जोंहा बेसेबां इयुनाव खहा जानो हागौ बेनि सायाव जों सावरायदों। दा जोङो स्पष्ट मोनसे खोथाखौ बुंबाय जे जिनेखि मोनद' हारिफोरनो एसटि होनांगौ होननानै जिनेखि दाबि खालामबाय थादों बेखौ दिनैनि मेला स्पष्टभाबै जों नुदों जे जोंहा बेवहाय आपत्ति दङ आरो आपत्तिया मा बिथिङाव दङ बेनि सायावबो जों दिनै एनालाइज खालामदों। जोङो मोनसे खोथाखौ स्पष्ट बुंबावगोन जुदि जोंहा जेनेखि थाखानाय एसटिफ्रा बे एसटिफ्रा जुदि जेबो खहा जायाबा इयुनाव बिथांमोननि जेनेखि साकरि बाकरि एडमिसन बिथांमोननि जेनेखि राङारि मुलाम्फा बेफोर जुदि जेबो गरसेबो जुदि खहा जायाबा बिथांमोना बेखौ आवगायनो हागोन। नाथाय जोंनि थाखानाय जेनेखि जों मोनबाय थानाय जोंनि फरायसाफ्रा मोननाय जोंनि बायदिसिना बिथिङाव जों मोनबोबाय थानाय जेनेखि साख्रि बाख्रिनि सुबिदा बाव जुदि खहा जायोबा बे बिथिङाव जों खिन्थु सरकारनि फारसे जोंनि जेनेखि खुद्रिनाय बेखौ जों गोख्रोङै दिन्थिगोन आरो बेनिखायनो जों दिनै बेवहाय बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों बेवहाय बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे सिसिटुआ आरो लोगोसे आसाम जेनेखि जोंहा ट्राइबेल संघ दं बिथांमोननि हाबाफारियाव बोरै हायो जोङो मदद खालामनो थाखाय जोङो थि खालामदों। जिहेतु जोंहा मिरु बर' थुनलाइ आफादनि थांनाय 22 अक्ट'बराव मोनसे मेल जादोंमोन आरो बेयावनो जोङो थि खालामखादों जे जोंनि जेनेखि आसामनि थानाय जेनेखि एसटिफोरनि खाबु खालाफोर बे जेबो हेम्पार गोलैनाङा आरो जेनेखि मोनद' हारिनि खोथाखौ बुंबाय थादों बे मोनद' हारिया जुदि एसटि जानांगौबा बेसेबां खौथि मानसि बेवहाय फैगोन जों बेखौ दिनै साननानै गिखांनाय मोनदों। बेखायनो जोंनि स्पष्ट खोथा जे मोनद' हारिनो एसटि होनो मोना आरो होयोब्लाबो मा रोखोम पलिसि खालामनानै होयो बे बिथांमोननि खोथा खिन्थु एक्जिस्टिं जेनेखि एसटिफोरनि जेनेखि खाबु खाला बे जेबो खहा जानो मोननाय नङा। सार जों नुनो मोनदोंदि जिहेतु नैबे समाय गैयै मोनसे जानायखौ मा बुंगोन बर' थुनलाइयाव बेफोर मोनसे समाजारि जेंना आरो बे समाजारि जेंनाखौ जों गावनो बानायनोबो हायो जों फोजोबनोबो हायो। गोबाव सम हमना ला बोसोरब्रैसोआ बेखौ जोङो नुवाखैमोन दायो जिहेतु बे जाफिनदों आरो बियो मानो जाफिनदों होननानै बुङोब्ला निश्चय जोंनो लाइ होदों। दा बेबायदि खामानिखौ लाइ होनाया बारा थिग नङा मानोना दिनैनि दिनाव जोङो सुबुं सम्पद बानायनांगौ गासै बिथिङावनो जोङो जोंनि फरायसाखौ जोङो सम्पद बानायनांगोन जोंनि न'खरनि जेनेखि सुबुं बिथांमोना माने न'खरनि रांखान्थियाव गोसो होनांगोन फ्राय गासैबो माने खामानि दामानियावसो जों गोसो होनांगौ आरो बेफोरबायदिया जेब्लानाखि जागोन समाजा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगौनि गिनांगौ थायो। बेखायनो जों खावलायगोन जायफोर बेफोरखौ थुलुंगा होदों जाहाथे बिथांमोना एसे नोजोर होयो मानोना बेफोरो हारि दानायाव हेंथा जागोन। बर' हारिखौ बड'फाया जेरैबायदि बुंदों माने गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बे गेरेमसा हारि दानायाव बे गोख्रों मोनसे हेंथा जागोन जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि सिनायथि जोंनि थामोनथाखौ जों मुलुगाव गोसार होनायाव मिथिहोनायाव बेफोरो मोनसे गाज्रि गोहोम खोलैगोन बे बाथ्राखौ जों नुनो मोनो। बेखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय गुरैयै खावलायनाय जायफोर बिथांमोना बेखौ लाइ होदों बिथांमोना एसे सानै होयो जाहाथे जि जाबाय बेनिफ्राय लासैनो बेखौ आरोबाव बन्द' खालामफिनो बेखौ जों खावलायदों।